चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा 13 बोसोर बैसो सिंनि हौवासाफोरनि जोलुर बादायलायनाय बे हाबाफारिखौ सानब्रैनि मेहेरगोनां हाबाफारिजों थि खालामनो जाबाय आरो बियो फैबाय थानाय जेनाखि आगस्ट दाननि 6 अक्ट'निफ्राय जागायनानै जोङो 10 अक्ट' रबिबार खालि जोबथा बादायलायनाय बेखौ लागोन। दा बेनिखायनो आङो मोनफ्रोमबो जोंनि ओनसोलनि बा जिल्लानि फुटबल अनसायगिरि गेलेगिरि नायनो मोजां मोनगिरिफोरखौ हांख्रायगोन जे जोंनि जेनाखि जानो गोनां थावनि बेयो जोंनिनो चिरां जिल्लानि सिङाव थानाय बासुगाव दख'रानि बेन्दोङाव थानाय गसाइगामिनि जोंफुं क्लाबनि गेलेग्रा फैलाव फोथाराव बे हाबाफारिखौ खुंनाय जागोन। दा बेवहायनो जोङो अपेनिं खेलाखौ 6 थारिखआव होनाय जागोन। दा बेवहाय मोनसे फोसावनांगौआ बे जे जोंनि जेनाखि गेलेगिरिफोर बिथांमोननि जोनोम अक्ट'आ 1/1/2013 बैसोनि सिंनिफ्राय जानांगोन आरो बेवहाय आरो मोनसे फोसावबावनो बेखौ लागोन जे बे जेनाखि गेलेगिरि हौवासाफोर बेसोरनि बैसोआ 13 बोसोर बैसो सिंनिब्लाबो नैबे बार्थ सार्टिफिकेट बानायनायाव जाहाथे 2 बोसोरनि गेजेराव जानाय बार्थ सार्टिफिकेट बेखौ लाबोथारनांगोन। बेजों लोगोसे बेवहाय जोङो गेलेगिरिफ्रा जोंनिनो हारिनि जानांगोन, बर' हारिनिनो। बेवहाय मानोना जोंनि थांखिया जे बड'लेण्ड मुंख्लं जोलुर बादायनायखाय आरो जोङो बर' हारिखौ सोर बिथिं गोजौआव लांनांगौनि थाखाय जोङो जोंनि हारिखौ बांसिन प्रेफारेन्स होनानै नैबे खेलाखौ जों खुंनाय जागोन। बेनिखायनो आङो बे समावहाय बयनिसिमबो नायनो मोजां मोनगिरिफोरखौ खेबसे खावलायबावगोन जे लैहोर लैहोर फैनानै जोंनि जेनाखि गसाइगामियाव जोंफुं क्लाबनि गेलेग्रा फोथाराव फैबाय थानाय जेनाखि 6 अक्ट' बेनिफ्राय जानो थांबाय थानाय जोंनि चिरां जिल्लानि मोन गासै 7था दख'राफोरनि गेजेराव बे बादायलायनाया जागोन। बेखौ लैहोर लैहोर फैनानै जोंनि उन्दै उन्दै फैबाय थानाय जाखांफु गेलेगिरिफोरखौ जाहाथे मदद होफैयो बेखौ आं फोसावबाय। गोजोन्थों। टाइमिंआ जोङो 3थानिफ्राय लानाय जागोन, खारन बेवहाय आरो बेखौ थासारिखौबो नायनांगोन। खारन बोथोरा जुदि एसे गरमथार जायोबा, खारन आगस्ट दानाव जोंनि जेनाखि बोथोर टेम्पारेचार बेयो एसे बाराबो जायो हिसाबै जोङो नायनोसै। फार्स्ट अपेनिंआवथ' जोङो मोनसेल' खेला होनाय जागोन। बेनिफ्राय नैथि सान आरो थामथि सान बेवहाय जोङो मोननै खेला होनाय जागोन। बेनिफ्राय जोङो सनिबार जेनाखि 9 थारिख बेखौ गेप दोननाय जागोन। ओमफ्राय फाइनालाव जोङो आरोबाव मोनसे माबा लाबावदों जे जोंनिया दख'रा आफादफोरा जों दिनै सावरायनायनि गेजेरजों मोनसे थिरांथा लादों जे हिनजावसाफोरनि जेनाखि 13 बोसोर बैसोनि बादायलायनाय बेखौ जों मिरुआ थांनाय बोसोरनिफ्राय खुंबाय हिसाबै जोंबो देग्लायहायबो बेनि थाखायबो जों थाम थिम खालामदों। नाथाय जोंना दुखुनांथाव बाथ्राया बे दासिमाव जोंनि चिरां जिल्लानि मोन 7था दख'रायाव गावस्रा मोनफा इन्डिभिजुवेल आन्डार 13 हिनजावसाफोरनि टिम बेखौ बानायनो हानाय जायाखै। दा बेनिखायनो अब्लाबो जों मोनसे थिरांथा लाबाय दिनैनि मेलनि गेजेरजों जे बिजनि साब डिभिसन आरो काजलगाव साब डिभिसन बे मोननै साब डिभिसनाव जोंहा बिजनियाव निसिमा आनसलिक आरो बिजनि आनसलिक थागोन आरो ओरैहाय काजलगाव साब डिभिसनाव जोंहा मोन 5 दख'रा आफाद दङ। दा बिसोरनिफ्राय मोननै हान्जा बानायनानै बिजनि साब डिभिसन आरो काजलगाव साब डिभिसन जोंहा मोनसे डेमनस्ट्रेसन बादायलायनाय लागोन। बेखौ जोङो फाइनाल खालि 10 अक्ट' आगस्ट' खालि जोङो बेखौ फाइनाल जानायनि एसे सिगां 4था बाजिनिफ्राय जोङो लागोन आरो जोंनि हौवासाफोरनि जेनाखि फाइनाल खेला बेखौ जोङो 5थानिफ्राय लानाय जागोन। आं बे समावहाय खेबसेबाव हांख्रायबावगोन लैहोर लैहोर फैनानै जेनाखि जोंनि गेलेग्राफोर आरो जों खुंफुंगिरिफोरखौ मदद होफैगोन बेखौ बुंनानै फोजोबबाय। साबायखर थाथों।